खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बिसायख'थिनि सिगांनो बिटिआर ओनसोलनि प्रभिन्सियेलाइज जायै स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन। भिसिडिसि मासिखौ लानानै इउपिपिएल बिजेपि एनआइएनि आसाम बिधान सभायाव 62% एमएलएफोरानो 12 थाखोसिमल' फरायनाय। बिमा बिफा गैयाब्लाबो फिसाजोआ जिउ थाजासे पेन्सन मोनगोन। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिखौ 7 साननि थाखाय कन्टेइनमेन्ट जन फोसावबाय। बिस्तिबारखालि अमित शाहआ आसामाव फैगोन। सा 110 कौटि सुबुंफोरा मुलुगाव मेगननि बेरामजों भुगिनांदों। इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया हायद्राबाद एफसी आरो एटिके मोहन बेगन एफसी बे मोननै हानजानि गेलेनाया ड्र जादों। अतरंगी रे सावथुनाव अक्षय कुमारनि शुटिंआ जागायसिगोन। दानिया आबुं रादाब। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय आसाम सोनाब बंग सिमानि जारागुरि हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव फरायसाफोरजों जिउ दानायनि बागै समबारखालि सावरायनाय जायो। बे सावरायनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बुंदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 नं दफायाव लिरनाय बादियै बिटिआर हालामाव प्रभिन्सियेलाइज जानो थालांनाय फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सिगां प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि फरायसुला फरायसुलिफोरजों इयुन दानायनि बागै सावरायनाय बे सावराय जथुमाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बेखौबो बुंदों दि आथिखालनि फरायसुला फरायसुलिफोरनो इयुनाव माबा मोनसे खामानि होनो थाखाय बिटिआर सोरखारा फोरोंथाय बादानि राहा खालामनायजों लोगोसे गासैबो रोखोमनि मददफोरखौ होलांगोन। बेखौबो मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां आसाम सोरखारा रायजोनि माखासे प्रभिन्सियेलाइज जायै स्कुल आरो कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों। नाथाय बिटिआर हालामनि माखासे बेसरकारि फरायसालि आरो कलेजफोरा बे खेबावबो प्रभिन्सियेलाइज जानो थालांदों। बे हाबाफारियावनो प्रमद बर'आ बुंबावदों दि बिपिएफनि खुंथायनि समाव गोबांथार जाख्ल'नाय जादोंमोन। दा बे समाव बेफोरखौ फोजोबस्रांनायनि सम जाबाय। बिटिआर हालामाव अबर' राजखान्थिया जोबस्रांबाय। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन, नाथाय जों रायजो राजाफोरा अराय गोरोबलायनानै जुगे जुगे बे हायावनो रायजो जानांगोन। बेनिखायनो गोजोन खौसेथि मोजां मोनसे समाज दाफुंनो थाखाय बयबो सिगां फारसे आवगायबोनांगोन। बबेखानि बिटिआर हालामाव हिंसायारि राजखान्थिया जोबनानै थांनायजों लोगोसे बे समाव गोजोननि राजखान्थिया सोलिनो लादोंसै होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिआ जथायै सोरखार दानाया दाननै जानायनि उनावनो भिसिडिसि मासिखौ लानानै इउपिपिएल आरो बिजेपिनि सोद्रोमा आरो मावथिफोरनि गेजेराव एना-एनि जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला अदालगुरि जिल्लायाव भिसिडिसि चेयारमेन मासिनि थाखाय इउपिपिएलनि मावथिफोरा बिजेपिनि हेंथायै सोमावसारदों। रिपर्ट बादिब्ला अदालगुरि जिल्लानि कबिराली हालामनि मोनथाम भिसिडिसिनि चेयारमेन मासिनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय मुं फारिलाइ होनाय जादोंमोन। नाथाय बे मोनथामबो भिसिडिसिआव बिजेपिनिफ्राय चेयारमेन होनाय जायो, जायनि जुनै इउपिपिएलनि मावथिफोरा गोजोननाय गैयै फोरमायनानै आरो खुद्रिनानै बिजेपिनि दोलोखौ बेनि सायाव राहा लानो खावलायो। बेजों लोगोसेनो बेनि बागै इउपिपिएल पार्टिया राहा लायाब्ला थुंगेनाय गैयै समसिम दोलोनि सोद्रोमाफोरा हेंथा खालामगोन होननानैबो गोख्रों हुमखि होयो। बबेखानि जायगानि एमसिएलएजों लोगोसे दोलोनि मावथिफोरा जयै मोनथामबो प्राइमारियाव चेयारमेननि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय मुं होदोंमोन। नाथाय जोबथा फारिलाइयाव इउपिपिएलनि सोलाय बिजेपिनि सोद्रोमानि मुं फैनायाव इउपिपिएलनि मावथिफोरा खुद्रिदों आरो हेंथा सोमावसारदों। आसामनि एमएलएफोरनि गेजेराव राङारि सावस्रि सोलोंथाइ आरो पिडब्लिउडि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो एआइइउडिएफनि एमएलए राफिकुल इस्लामआ जौसिन सोलोंथाइ लानाय एमएलए। बेजों लोगोसेनो आथिखालनि आसाम बिधान सभानि 62% एमएलएफोरानो 5 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमल' फरायनाय। बे रिपर्टखौ फोसावदों एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म सुंद'यै एडिआरआ। मख'नो गोनांदि जालुकबारिनि बिजेपि एमएलए एबा मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जनिया बियाबनि एआइइउडिएफनि एमएलए राफिकुल इस्लाममोना सानैबो डक्टरेट डिग्री दं। ओरैहाय बावैसो जिउ गोमानाय बदरपुर बियाबनि कंग्रेस एमएलए जामाल उद्दीनआ आसाम बिधान सभानि खमसिन सोलोंथाइ लानाय एमएलएमोन। बिथाङा 5 थाखोसिमल' फरायनायमोन। रिपर्ट बादिब्ला साउथ करिमगंज आरो आलगापुर बियाबनि एआइइउडिएफनि एमएलए अजीज आहमेद खान आरो निजामुद्दीन चौधुरीमोनहा 8 थाखोसिमल' फरायनाय।
ओरैहाय बिजेपिनि सा 59 एमएलएफोरनि गेजेराव सा 24, कंग्रेसनि सा 20 एमएलएफोरनि गेजेराव सा 7, एआईइउडीएफनि सा 14 एमएलएफोरनि गेजेराव सा 6, बिपिएफनि सा 12 एमएलएनि गेजेराव सा 5, एजेपिनि सा 14नि गेजेराव सा 2 एमएलएफोरानो 12 थाखोसिमल' फरायनाय। बबेखानि आसाम बिधानसभायाव सा 21 एमएलएफोरा 10 थाखो आरो सा 20 एमएलएफोरा 12 थाखोल' उथ्रिनाय। बेबादिनो सा 38 ग्रेजुएट, सा 9 ग्रेजुएट प्रफेसनेल, सा 25 पोस्ट ग्रेजुएट आरो सासेया डिप्ल'मा गोनां होननानैबो एडिआरनि रिपर्टआव फोसावदों। मख'नो गोनांदि 2016 मायथाइनि बिसायख'थियाव बिजाथिफोरा गावबा गावनि फोरमायथिलाइ होनायनि सायाव बिथा खालामनानै एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स बे रिपर्टखौ थियारि खालामदों। बिमा बिफा जिउ गोमानायनि उनावबो फिसाजोआ जिउ थाजासे पेन्सन मोनगोन। बे गेदेरथार बिथांखिखौ फोसावदों आसामनि राङारि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। नाथाय साफ्रोमबो फिसा हिन्जावफोरानो बे खाबुखौ मोननाय नङा। जुलि जायै सिख्लायाल'सो बे बिमा बिफानि पेन्सनखौ मोननो हागोन। बे गोदान थांखिखौ आसाम सोरखारा आखायाव लादों। बेनि बागै मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि बेबायदि बाथ्राखौ सिगां समाव रावबो साननो हाफेराखैमोन। सिगां समाव बिमा बिफा जिउ गोमानायनि उनाव नखराव थालांनाय जुलि जायै फिसाजोफोरा पेन्सन मोनामोन। नाथाय आसाम सोरखारा गोदान थांखि लानाय बादियै बिफाया जिउ गोमानायनि उनाव बिमाया पेन्सन मोनगोन आरो बिमायाबो जिउ गोमानायनि उनाव जुलि जायै फिसाजोआ जिउ थाजासे पेन्सन मोननो हागोन। बेनि अनगायैबो 15 कौटि सुबुंफोरनि माइक्र' फाइनेन्सनि रांखौ सोरखारा रेहाय खालामनायनि बागैबो सावरायगासिनो दं होननानै हिमन्तआ फोरमायदों। आसामाव कर'ना भाइरास एबा कभिड-19 नि गाग्लोबनाया फिन गोख्रों महर लादों। बेजों लोगोसेनो आसामाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङाबो सानफ्रामबो बांगासिनो दं। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय डन बस्क स्कुलाव मैयानिफ्राय कन्टेनमेन्ट जन फोसावनायनि उनाव बे खेबाव डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिखौ कर'ना भाइरासनि कन्टेनमेन्ट जन फोसावनो गोनां जादों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिखौ दिनैनिफ्राय 7 साननि थाखाय कन्टेनमेन्ट जन फोसावबाय। रिपर्ट बादिब्ला डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि सा 2 प्रफेसारनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि उनावनो मुलुगसोलोंसालिखौ कन्टेनमेन्ट जन फोसावदों। ओरैहाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिखौ कन्टेनमेन्ट जन फोसावनायनि उनावनो मुलुगसोलोंसालियाव समखिखांनाय थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि बे समाव आसामाव सा 256 एक्टिभ कर'ना बेरामिफोर दं। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ फैगौ 25 फेब्रुवारि बिस्तिबारखालि फिन खनसेबाव आसामाव दावबायफैगोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ फैगौ 25 फेब्रुवारिखालि आसाम दावबायफैनानै नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय बाटाद्रभा बियाबाव बानजायनाय मोनसे सुबुं गौमैयाव बाहागो लाफैगोन। अमित शाहआ धोरोमगुरु श्रीमन्त शंकरदेवनि जोनोम थावनि बाटाद्रभायाव 150 कौटि रांनि प्रजेक्टनि बाटाद्रभा थानसालिनि अन्थाइ खुन्थिया गायसंफैगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आसाम बिधान बिसायख'थिखौ लोब्बा लानानै बे साननैसोनि गेजेरावनो मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ 3थि खेबनि थाखाय आसाम दावबायफैगोन। बेनि सिगां थांनाय 23 जानुवारि आरो 11 फेब्रुवारि खालि अमित शाहआ आसामाव फैदोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाहखौ लाजेननानै मिरु सोरखारनि गोबांसा गोहोगोरा मन्थ्रिफोरा गले गले आसामाव दावबायफैगासिनो दं। मेगननि बेरामजों मुलुगाव सा 110 कौटि सुबुंफोरा गोनां जानाय ससमाखौ बाहायनो हायैनि जाहोनाव भुगिनांदों। मोनथिनाय बादिब्ला बेफोरनि गेजेराव सा 59 कौटि सुबुंफोरा मेगन नुयैजों भुगिनांदों आरो 4 कौटिनिबो बांसिन सुबुंफोरा मेगन नुला। 52 कौटिनि बांसिन सुबुंफोरनि मेगननि नोजोरा लोरबां जालांदों होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि गोजाननि नुथायखौ नुहुरै सा 59 कौटि सुबुंफोरनि गेजेराव 8% सुबुंफोरानो मेगन नुयि जाखांबाय होननानैबो मोनथिनाय जादों। मोनथिनाय बादिब्ला बेनि गेजेराव आइजोफोरनि अनजिमायानो बांसिन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला भारतआव महाराष्ट्र आरो मुलुगाव इउरपनि जीडीपीआव मेगननि बेरामजों बांसिनै भुगिनांदों होननानै मोनथिनाय जादों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै आइएसएलआव मैया हायद्राबाद एफसी आरो एटीके मोहन बेगन एफसी बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव हायद्राबाद एफसीआ एटीके मोहन बेगन एफसीखौ गल 2 सोनो हादोंमोन आरो एटीके मोहन बेगन एफसीआबो हायद्राबाद एफसीखौ गल 2 सोनो हादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबांथार नारा नाथा जुजिलायनाया जादोंमोनब्लाबो मैयानि गेलेनाया ड्र' जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग आइएसएलआव दिनै इस्ट बेंगल एफसी आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी बे मोननै हानजानि गेलेनाया जागोन। मोनथिनाय बादिब्ला बै मोननै हानजानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बेजों लोगोसेनो बेखौबो फोन्थि होखाबावनाय जायोदि गाबोननि मोनाबिलि समाव उरिष्या एफसी आरो मुम्बाइ सिटी एफसी बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। बिथोनगिरि आनन्द एल रायनि अतरंगी रे सावथुननि शुटिंखौ मुंदांखा फावखुंग्रि अक्षय कुमारआ थाबैनो जागायसिगोन।
मोनथिनाय बादिब्ला अतरंगी सावथुनाव अक्षय कुमारा केमिय' खालामगोन, जेराव बिनि शुटिंनि खाखानाय समा 2 सप्तानि थाखायल'। मोनथिनाय जायोदि बे गुसुं समायनि शुटिंनि फाव खालामगोननि थाखायनो अक्षयआ 27 कौटि रां लादों। मख'नो गोनांदि अतरंगी सावथुननि थाखाय जायखिजाया आखा-फाखा फावखुंगुरखौनो लाबोनो लुबैदोंमोन बिथोनगिरि आनन्द एल रायआ। जाय बाथ्राखौ अक्षय कुमारनो फोरमायनायाव अक्षय कुमाराबो बिजों लोगोसे फाव खालामनो गोसो दंखायोमोनखायनो थाबैनो गनायदोंमोन आनन्द एल रायनि बाथ्राखौ। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे सावथुननि शुटिंखौ लकडाउननि सिगां 5 मार्चआवनो जागायनाय जादोंमोन होननानै मोनथिनाय जादों। बे सावथुननि सल'आ बांसिनै लाभ स्ट'रीनि सायावनो मख'जाथावनासिन जागोन होननानैबो फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।